लोगोफोर नोंथाङा नोंथांनि मबाइलजों बोरै इमेल आइडि क्रिएट खालामनो हायो एबा बानायनो हायो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन। हेल' लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ। लोगोफोर, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा बोरै नोंथांनि मबाइलजों इमेल आइडिखौ क्रिएट खालामनो हायो बेखौ स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुलां लोगोफोर। बेबायदिनो गोदान गोदान आरो इम्पर्टेन्ट भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। लोगोफोर, नोंथांमोना मिथिखागौ दि दानि जुगाव जायखिजाया सुबुंनोनो मालाबा नङा मालाबा इमेल आइडिनि गोनांथि जायो एबा गुगोल एकाउन्टनि गोनांथि जायो। बे इमेल आइडि एबा गुगोल एकाउन्टखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलजोंनो गोरलैयैनो 1 मिनिटावनो बानायनो हायो। बेखौ बोरै बानायो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। इमेल एकाउन्ट बानायनो थाखाय नोंथाङा फार्स्टआव मा खालाम, नोंथांनि मबाइलनि इमेलाव थां। नैबे इमेलाव थांनानै नैबे साइडआव नोंथांनि प्रफाइल नुगोन, नै बेयाव थुना हो। बाव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन। नै होमबा नोंथाङा बे गाहायनि एड एनादार एकाउन्ट बेयाव थुना होबानो जाबाय। बाव थुनाय लोगो लोगो होमबा बेबायदि फैगोन। नै होमबा बे फार्स्टआव गुगोलाव थुना हो। गुगोलाव थुनाय लोगो लोगो नोंनि पासवर्ड बिगोन, नोंनि पासवर्डखौ होबानो जाबाय। होमबा बेबायदि फैबाय। नै बे गाहायाव नुगोन, नै क्रिएट एकाउन्ट बेयाव थुना होबानो जाबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो होमबा मोननै अपसन ओंखारगोन। नै जुदि नोंथाङा बिजनेसनि एबा दखाननि मानि खालामनो नागिरदोंबा होमबा बे गाहायाव थुनो हागोन। जुदि नोंथाङा पार्सनेल खामानि मावनायनि थाखाय बानायनो नागिरदोंबा होमबा नैबेयाव फर माइ पार्सनेल इउज बेयाव थुबानो जाबाय। बेयाव थुनानै नोंथांनि नामखौ होबानो जाबाय, फार्स्ट नाम आरो लास्ट नाम, बा नोंथांनि नाम होनानै ओमफ्रायो बे गाहायाव लास्ट नेम नुगोन। नै बेयाव नोंथांनि टाइटेलखौ होबानो जाबाय। बिदि होनानै बे नेक्स्टआव थुना हो। नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो माखासे नोंथांनि बेसिक इनफरमेसनखौ बिगोन। नोंथांनि डेट अफ बार्थ आरो जेन्डारखौ बेयाव फिल खालामबानो जाबाय। बेयाव हो नोंथांनि मान, नोंथाङा मा मासाव जोनोम जादों। नेक्स्टआव नुगोन नै डे, बेयाव नोंथाङा नोंथांनि दिनखौ होबानो जाबाय, जेनेबा बेसेबां थारिखआव जोनोम जादों नोंथाङा। बेनि उनाव नुगोन नै इयार, बेयाव नोंथांनि डेट अफ बार्थनि इयारखौ होबानो जाबाय। ओमफ्राय गाहायाव नुगोन नै जेन्डार, बेयाव नोंथाङा हिन्जाव ना हौवा बेखौ होबानो जाबाय। फिल खालामखांनायनि उनाव गाहायाव नुगोन नै नेक्स्ट, बेयाव थुना हो। बाव थुनाय लोगो लोगो नोंथांनाव बेयाव नुगोन नै अलरेडि मोननै एग्जाम्पल हिसाबाव नोंथांनो सेम्पल हिसाबाव हरखाबाय मोननै। नोंथाङा बेफोर मोननैनि गेजेराव मोनसे इउज खालामनो हागोन। आरो जुदि नोंथाङा इउज खालामाबा बे गाहायाव नुगोन नै क्रिएट इउर अन जिमेल एड्रेस, बेयाव नोंथाङा नोंथांनि गोसोबायदि इमेल एड्रेस बानायनो हागोन। होमबा आङो जेबो बानायालासिनो जायखिजाया बै सेम्पोल मोननै हरनायखौ मोनसे बाहायनोसै, नैबेखौ। होमबा बेयाव थुनानै नैबे गाहाय नेक्स्टआव थुना होबानो जाबाय। नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नोंथांनाव पासवर्ड क्रिएट खालामनानै लानो थिनगोन। नोंथाङा नोंथांनि गोसोबायदि पासवर्ड क्रिएट खालामनानै लानो हागोन आरो ना लोगोफोर। होमबा नोंथाङा नोंथांनि गोसोआव थानाय पासवर्ड मोनसे क्रिएट खालामना ला।
पासवर्ड क्रिएट खालामखांनायनि उनाव बे गाहायाव नुगोन नेक्स्ट बेयाव थुना होबानो जाबाय। नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नैबाव नोंथांनि एकाउन्टखौ खेबसे रिभिउ खालामनो थिनबाय आरो जेनेबा नायबाय नोंथांनि इमेल आइडिया होमबा बे जाबाय होननानै खोन्थाबाय आरोना लोगोफोर। होमबा जेरावबो थुआलासिनो नोंथाङा मा खालाम नैबे नेक्स्टआव थुना हो। नेक्स्टआव थुनानै बेयाव प्राइभेसि एन्ड टार्म्स फैगोन, बे गाहायथिं थांनानै नैबाव नुगोन नै आइ एग्रि बाव थुना होबानो जाबाय। होनबा दसे लडिं जागोन लोगोफोर। होनबा बेबायदिनो सिगाङाव बे साइडनि प्रफाइलाव थुनाय बायदि थुफिनबानो जाबाय। नैबाव बाव थुनानै बाव थुबा नोंथाङा नुगोन नै नोंथांनि गोदान इमेला बेयाव फैबाय नै। बेबायदियैनो गोरलैयैनो नोंथाङा नोंथांनि इमेल आइडि एबा गुगोल एकाउन्टखौ क्रिएट खालामनो एबा बानायनो हायो लोगोफोर। जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालाम।